बिसायखौ जुदि रैखा खुंनांगोन जुदि खुङाब्ला बेखौ दुलाराय बर' फिसाफ्रा बेखौ बिथोन होगोन नोंथां सोंनाय बायदि बिटिआरनि बायजोआवथ' नायोब्ला खोब मोजां मोनसे फरायसायाव गैथ'वा दासिम नोंथांनिफ्राय आं मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जों नुनो मोन्दों जे बे समाव नैबे बिटिआरनि बायजोआव थानाय जे बर'फोर थामहिनबा BKWSआव जाखिनि गोग्लैदों बेवहाय नोंथांमोना मोनसे BPCC होननाय मोनसे आफाद दानों बे आफादखौ दानाय जादों आरो बेवहाय नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेतु गोबां नोंथांमोननि जे बा नैबे बिटिआरनि बायजोआव आरो बिटिआरआव बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद दङ आरो बेनि अनगायैबो UBPआव दङ UBPF दङ आरोबाव मोनसे गोदान आफाद रायजो राजाफोरनाव मोनसे सोंलुआ जाखाङो जे बे आफादखौ लानानै मा खालामनो नागिरदों आरोबाव मोनसे गोदान आफाद बर'नाव आफादानो आफाद मोनसे जोनोम जाबाय थादों होननानै बाथ्रा बुंनो नागिरो दा बे बेलायाव नोंथाङा सासे बेनि चिफ कनभेनर हिसाबाव मा फोरमायगोन बे आयदाखौ लानानै बे फिसा फिसौ बाथ्राखौ लानानै जोङो बाराद्राय गलाय गलाय लानो नाङा जों धर्ज हमलायनांगोन आरो दैदेनगिरिनि सायावनो रायजोफोरा नोजोर होदों आसा खालामदों दैदेनगिरि गेजेरावनो जुदि गावस्रालायोब्ला बा बुजा बुजि गैयाब्ला बे समाजाथ' बिराद गाज्रि मोनसे परिबेक जागोन बुहुमाव गेरेमसा हारि दानो थाखायथ' खालामदों जुदि गेरेमसा माहारि हिसाबै दानो थांनायाव दा बे गेरेमसा माहारि दानानै मन्त्रजों थांनाय दैदेनगिरिफ्रानो सा ससेयाव लामा ससेयाव थांनानै जुदि बेखौनो मावगारोब्ला बेथ' मोजां जानाय नङा बेयाव बिटिआर सुक्तिनि जिथु दफाफोर बेथ' माखासे मावदोंब्लाबो माखासे मावफुंजाजोबाखै बिनि थाखाय दुलाराय बर' आफाद दानि सरकारा मावबाय दङ दा बिटिआरनि जिथु सिमा बानायनाय बे सिमा बानायनायनि खोथायाबो दंबावो माखासेया मोनदोंब्लाबो माखासे परिबेकआ मोनहैथ'वाखै खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमखौबो नैबे समाव आङो बरायनो लाबाय गुबुन गुबुन समाव नोंथांमोनजों गुबुन गुबुन आयदाफोरखौ लानानै आरो गोबां दैदेनगिरिफोरखौ लाबोनानै बे समाव बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ'आव नोंथांमोनजों बायदिसिना हाबाफारिनि गेजेरजों जों मोगा-मोगि आयदा लाबोबाय थादों थिग दिनैबो बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि मोनसे आफाद जाय आफादखौ जोङो बावैसो सान सिगाङाव जों मोनथिदोंमोन थामहिनबा बे समाव नैबे समाव BPCC होननानै मोनसे आफाद जोनोम जादों आरो बेनिनो सासे चिफ कनभेनर बिथाङा दङ आरो बिथाङानो मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि बिबान लाबोनाय सासे गोख्रों दैदेनगिरि बिथाङा जादों शिबराम बसुमतारी गिबियाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनि जाना बरायबाय गोबाव समनि उनाव नोंथांखौ लोगो मोनबाय नैबे समाव माबोरै सोलिगासिनो दं बे समाव बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरा गिबियाव आं खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनि गासै मावथिगिरि नोंथांमोनखौ आं समाव बरायबाय दिनैनि समाव नोंथां सोंनाय बायदि बिटिआरनि बायजोआवथ' जों नायोब्ला खोब मोजां मोनसे फरायसायाव गैथ'वा दासिम बिटिआर सुक्ति जानायनि उनाव दिनै जिबायदि परिबेक थांनांगौमोन बे दासिम मोनसे पिकआपआव थांथ'नो हायाखै दा बिटिआर सुक्तिया अलरेडि 5 बोसोर थांबाय 5 बोसोर जाबाय दा 5 बोसोरनि उनाव बेसेबांसिम मा जाहैगोनखौ जों मिथिथ'वा अब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावनाय खामानि आरो दानि सरकाराबो जि हेफाजाब होदों बिटिआरनि बे हिसाबै मावबाय थानायखौ नुदों आरो बे मिजिंखौ लानानै जोंबो दङ बिटिआर आरो बिटिआरनि बायजोनि गासै बर'फ्रा खौसे जानानै माखासे खामानिखौ जुदि बुजा बुजिनि गेजेराव थाङोब्ला दा बेयो थाबैनो जाफुंखौ आङो मिजिंथिना दङ आरो बेनि मिजिङावनो जोङो बिटिआर बायजोनि बर'फोरनि जिथु राजखान्थि मोन्थाय समाजखान्थि धोरोमखान्थि जिखुनु बिथिंखौनो मोनसे मोजां परिबेकआव लांनो हागोननि मोनसे आसाखौ जोङो थिना दङ नोंथांनिफ्राय आं मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जों नुनो मोन्दों जे बे समाव नैबे बिटिआरनि बायजोआव थानाय जे बर'फोर थामहिनबा BKWSआव जाखिनि गोग्लैदों दा बेवहाय नोंथांमोना मोनसे BPCC होननाय मोनसे आफाद दानों बे आफादखौ दानाय जादों आरो बेवहाय नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेतु गोबां नोंथांमोननि जे बा नैबे बिटिआरनि बायजोआव आरो बिटिआरआव बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद दङ आरो बेनि अनगायैबो UBPआव दङ UBPF दङ आरोबाव मोनसे गोदान आफाद रायजो राजाफोरनाव मोनसे सोंलुआ जाखाङो जे बे आफादखौ लानानै मा खालामनो नागिरदों आरोबाव मोनसे गोदान आफाद बर'नाव आफादानो आफाद मोनसे जोनोम जाबाय थादों होननानै बाथ्रा बुंनो नागिरो दा बे बेलायाव नोंथाङा सासे बेनि चिफ कनभेनर हिसाबाव मा फोरमायगोन बे आयदाखौ लानानै बे आफादा बिटिआर सुक्ति जानायनि उनाव साननायनि गेजेरजों जादों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादानो गोथौ साननानै सावरायनायनि गेजेरजों बे आफादखौ जोनोम होदों
BTR सुक्ति जानायनि उनाव 2024 मायथाइयाव 28 फेब्रुवारियाव बे आफादखौ गिबि दाजेनदोंमोन साउथ कामरुप जिल्लानि सिङाव थानाय बे बक'आव बे आफादखौ गोदानै दादोंमोन आरो बेहायनो दानि बर' भाषा काउन्सिलनि डेपुटि चिफ मानगोनां रमेश नार्जारी बिथांखौ चिफ कनभेनर होदोंमोन बिदिनो जों दंमोन बेथ' गोबां मोनसे मिजिं थानानै साननाय जादों आरो बेयाव गिबियाव जों नुदों सावरायदों बर' फरायसा आफाद बे समाव दिपेन बर' बिथांनि दैदेननाय दङ बेनि गेजेरजों सावरायनाय जादों जे बाहेरनि होननानै बुङोब्ला सिङावबो नैबे BTR सिङावबो बिदिनो गोबां माखासे परिबेक जादों सिगांनि परिबेकखौ नाहरोब्ला आरो दाबो जादों आरो हयथ' उनाव बबेयाव जानो हागौ नामा दा बे नोजोरखौ लानानै नाहरदों जे दिनै आंबो सासे दुलाराय बर' फरायसा आफाद सासे दैदेनगिरि जाबाय आं दिनै बिबानबो बायबाय जिल्लायावबो गैथ'ला आरो बेराव गैला बिबान बायखांनायनि उनाव जों मा खालामो दा आरो बिदिनो गोबां दैदेनगिरिफ्रा बर'नि गेजेराव गोबां दिनै सम गावनि जिउखौ दान होबोनानै हारिखौ सिबिबोदों हारिनि थाखाय गोबां खस्थ' खालामदों जोबथारनाय समाव माखासे दैदेनगिरिफ्रा गावनि लाइफ दानायाव गावनि जिउ दैदेननायाव बहुत मोनसे गाज्रि मोनसे परिबेकआव थानो गोनां जादों अकल फरायसा आफादल' होननानै नङा बै NDF हमनानै BLT हमनानै नोङो फरायसा आफाद आरो जिउ माखासे आफाद दङ बे आफादनि दैदेनगिरिफ्रा गोबां माखासे खेथ्रआव गावनि जिउ राहा दैदेननायफ्राव खस्थ' जादों दा बेखायनो बेखौबो मोनसे नोजोर नाहरदों आरो बिनि आफादाव थानायनि समाव जि मावदों बे मावनायनि उनावबो बे मानसिनाव बा बे दैदेनगिरिनाव गोबां माखासे सोमजिनाय माखासे मोजां मोजां सिन्थाधारा दङ साननो हानाय दङ बा मावनो हानाय मोनसे परिबेक मोनो आरो बै गोसो सिंनि बाथ्राफोरखौ बुंनो हायैयाव मावनो हायैयाव स्पेस मोनैयाव बे मानसिफ्रा गुबुन गुबुन मोनसे राहा लामा नागिरनांगौ जायो मालाबा बिदिनो राजखान्थि बिथिङाव थाङोब्ला सोरबा कंग्रेसआव BJPआव AJPआव बा गुबुन गुबुन माने राजखान्थि दोलोआव थांनांगौ जायो सोरबा दा BPआव थांबाय सोरबा APआव थांबाय दा बेहाय फरायसा आफाद थानायाव सिगाङाव थिगानोमोन नाथाय मालाबा फरायसा आफादाव थानायनि समावबो थांनायनि उनाव मालाबा गुबुन गुबुन दोलोआव थांनानै गावजों गावनो गोबां माखासे बाथ्रा दान्थे बिदान्थे जानांगौ जायो जायनि थाखाय बर' समाजनि गेजेराव गोबां मोनसे बेले बेजे थासारि फैयो आरो बे बेले बेजेनि थाखायनो जोंनि बर' समाजनि गेजेराव मोनसे गुलाय गुजाय सोंथिया फैयो आरो ओइ रायजोफ्राबो बिसोरनाव बिनि खोथा खोनासंनानै गामि रायजो जानायावबो गुलाय गुजाय मोनसे परिबेक फैयो जायनि थाखाय दिनै जोङो गामिफ्राव थाङोब्ला बिनि न'आव हाबलायनो हाया बिनि न'आव थांलाया बेखौ खामानि मावनायाव हेफाजाब होलाया हाबा खेराइ बायदिसिना बिदि मोनसे हेफाजाब होलायि परिबेकआ दा फैबाय थादों दा बेखायनो नैबे दुलाराय बर' फरायसा आफादा जि दानो हानाय बर' सुबुं जथाय आफाद बेखौ जोंनि बारग'नाय माखासे आफादनि दैदेनगिरिफोरखौ जथायैनो ज' मोनसे जायगायाव लानानै जोंनि फरायसा आफादनि सेन्टिमेन्टजों थांनानै जों बे बर' फरायसा काउन्सिल सिङाव माखासे दैदेनगिरिफोरखौ जमा खालामनानै जों बोरै जातिनि सेन्टिमेन्टखौ लानानै जों खामानि मावनो हायो बे मोनसे सिन्थाधारा जों बेखौ दानाय जादों बाय ससिय' इक'नमिक बायदिसिना राजखान्थि बिथिंखौ लानानै थोंजोङै बेहाय बर' सुबुं जथाय आफादा राजखान्थिखौ थोंजोङै खामानि लानो नोजोर होनानै खामानि मावगोन बे थाबाय दाथ' गोबां खामानि मावनो थाबाय दिनै नोंथां सोंनाय बायदिनो दिनै UBPआबो जोनोम बै समावनो आरो बिनि उनाव माबा मोनसे जाहोनाव बिसिनिफ्रायनो गावस्रानाय UBPF जोनोम जाबाय माखासे दैदेनगिरिनि माखासे बुजाबुजि गैयैयाव बा माखासे धर्ज गैयिनि थाखाय बेफोरो हयथ' जादों जानांगौ बेखायनो नैबेबो नोजोर होनांगौ दङ जों साफ्रोम दैदेनगिरिफ्रा नैबेखौ साननांगोन जे फिसा फिसौ बाथ्राखौ लानानै जोङो बाराद्राय गुलाय गुजाय लाबोनो नाङा जों धर्ज हमलायनांगोन खारन दैदेनगिरिनि सायावनो रायजोफोरा नोजोर होदों आसा खालामदों दैदेनगिरि गेजेरावनो जुदि गावस्रालायोब्ला बा बुजाबुजि गैयाब्ला बे समाजा हयथ' बिराद गाज्रि मोनसे परिबेक जागोन आरो जों नुदों थांनाय समफ्रावबो जे गोबां गावनि गाव गेजेराव गाज्रि जानानैनो बुथारलायनाय नासयलायनाय नाख्रेबलायनाय बे परिबेकआथ' जादों बेथ' गोदान बाथ्रा नङा दा बैफोरखौ जों मोनसे साननानै जों दिनैनि दिनाव जों मा खालामनांगोन बिनि फिथाइखौ जों नाहरनांगोन दा गोदोनि बिनि थाखायनो बिदि प्रब्लेम जादों प्रब्लेमनि थाखायनो जों दिनै बे बाथ्राखौ नेवसिनानै जों गोदान मोनसे परिबेक लाबोनांगोन बे परिबेकखौ लाबोनानै जों बिनि गेजेरजों खालामनांगोन बेहाय UBPF होनना नङा ABPO होनना नङा बा BPCC होनना नङा जोंनि थांखिया मोनसेयानोथ' जों मानि थाखाय आफाद दादों मानि थाखाय जों जांख्रिखांदों मानि थाखाय जों आन्दलन खालामदों बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानो थाखायथ' खालामदों जुदि गेरेमसा माहारि हिसाबै दानो थांनायाव दा बे गेरेमसा माहारि दानानै मन्त्रजों थांनाय दैदेनगिरिफ्रानो सा ससेयाव लामा ससेयाव थांनानै जुदि बेखौनो बावगारोब्ला बेथ' मोजां जानाय नङा दा बेखायनो बर' सुबुं जथाय आफादा बेखौनो मिजिंथिनानै फैदों जे जों इउनिटलि खामानि मावनो हायो नामा
दा बे खोथाखौ लानो फैदों आरो बियो अनलि फर बर' भाषा काउन्सिलाव जादों नैबे बर' सुबुंलुथि आफादा बे आरो नोंथांनिफ्राय आं मिन्थिनो थाखाय आखायाव लागोन जिहते बेवहाय UBPF नि बाथ्रा फैबाय UBPO नि बाथ्रा फैबाय दा नोंथांमोननिया नैबे BPCC आफाद बे आफादा बिथांमोनखौबो लाफानानै खामानि मावगोन नामा बै दैदेनगिरिफोरखौ जाय दैदेनगिरिफोरा दिनै UBPआव हाबनानै दं जाय दैदेनगिरिफोरा दिनै UBPFआव हाबनानै दं बिथांमोनखौ लानानै जथायै खामानि मावगोन नामा जिहेतु नोंथाङा बुंदों जे दैदेनगिरि बै दैदेनगिरिखौ लानानै खामानि मावगोन बर' हारिनि थाखाय सानजा फारसे थानाय जे बा जाखिनि बर'फोर दं बा BTR नि बायजोआव थानाय बर'फोरखौ लानानै खामानि मावगोन होननानै नोंथाङा बुंदों बैफोरबो खामानि मावजागोन नामा बै दैदेनगिरिफोरखौ खौसे खालामनो थाखाय नोंथांमोना खामानि मावगोन नामा खौसे होननाय सोदोबाथ' बिराद मोजां आरो बेखौ नांगौबो नाथाय जों मालाबा जों नुयो खौसे सोदोबखौ गोबां दैदेनगिरिफ्रा बुङो नाथाय जोंनि जिथु खामानि मावलायनायनि जिथु स्ट्राक्चार माने परिबेक बेखौ नुयोब्ला खौसे जानायखौ नुवा जोंथ' डेफिनेटलि खावलायगोन बा जोंनिफ्राय बरायगोन जे जों जि आफादावनो थाया मानो खौसे थानांगौ खौसे गैयाब्ला जों बयबो मिथिखागौ जे जायखिजाया खामानिखौ जों मावफुंनो हानाय नङा दिनै जों बर'जों बर' नङा जों गुबुनजोंसो जुजिनांगोन जों मेन्टेलि फिजिकेलि जों गुबुनजों जुजिनानै जों गुबुननि हारिनि सिगाङाव जों माबोरै खामानि मावनो हायो इस्टाब्लिस खालामनो हायो बेहाय बेखायनो जों खौसेखौ लुबैदों जाय बिथांमोना गुबुन गुबुन आफादाव दैदेनगिरि जाना दङ बिथांमोनखौ जों खावलायगोन जे बिथांमोनाबो इउनिटलि फैनानै जों खामानि मावनांगौ बेखौ जों हदाय लुबैगोन खारन बर' कल्चार काउन्सिलखौ दिनै BTR सुक्तिनि गेजेरजों मोनदों मोननायनि उनाव दिनै इन्टारिम बडि सोलिगासिनो दङ इन्टारिम बडि सोलिबाय दङ बिनि उनाव दिनै जोंहा बिसायख'थि खुंनायनि खोथा दङ बिनि सिगांनो जोङो माखासे इन्टेलेक्सुयेलनि गेजेराव मेलेमजिबिनि गेजेराव आरो जोंनि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्रा जुदि मोनसे आमब्रेलायाव फैनानै माखासे पलिसिफोरखौ रायलायोब्ला हयथ' इजिलि जागोन नङाब्ला बेबो एक्सट्रा थाङोब्ला बैबो एक्सट्रा थाङोब्ला बेबो एक्सट्रा थायोब्ला बेहाय बै गुबुन राजखान्थि दोलो बा गुबुनफ्रा जोंखौ बोखाव खालामनानै जोंखौ खामानि मावबाय थागोन अब्ला जोंनि जिथु मिजिं थांखि बे जाफुंनाय नङा आरो गुबुनाथ' जोंखौ बोखारनानै दंखायो गुबुन खालामनायानो दंखायो दा बेखौ जों बयबो मिथिखायो नाथाय जों मानो फैनो हाया दा बेखायनो जोङो बे समाव जों खावलायगोन बर' सुबुं जथाय आफादनिफ्राय इउनिटलि खामानि मावनांगौ आरो जोंनि मिजिं थांखिखौ जों सुफुंनांगौ नैबेहाय UBPF आरो UBPO बे आफादाव थानानै नोंथाङा खामानि मावनो हायामोन नामा बा हमनानै ला नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय सिङाव दङ जे खामानि नैबेखौ दानायनि आन्दोआव नाथाय बैजों लानानै बा बै थाखानाय जिखिनि आफाद दङ बे आफादाव थानानै खामानि मावनायनि परिबेस गैयामोन नामा परिबेसाथ' नोङो बै समनि जिथु थांखि नोजोर बेहाय परिबेसा आलादा जादोंमोन दा जों नुबाय जाय बिथांमोना दिनै UBPखौ जोनोम होदों बिथांमोना आगुन दैदेनगिरि माखासे बिथांमोना सोरबा फरायसा आफादावबो बिबान लानानै दंमोन सोरबा BLTआवबो दंमोन बै समाव बिथांमोना हाग्रामा सरकारजों सोलिदोंमोन बे समाव हाग्रामा सरकारजोंनो BPFजों बिथांमोना गोबां सम सोलिबोदों बिनि साया लानानै बिथांमोना गोबां दैदेनबोदोंमोन बेहाय मोनसे ट्रेनखौ थांबाय थायोब्ला बिसोरनि सान्थौ मेलेम बायदिसिना गोसो बायदि गासिबो मोनसे लामा ट्रेनजों थांबाय थायो बे ट्रेनजों थांनाय समाव फैफिननो हास्लाबा जायो बा सानस्लाबनो हाया जायो दा बे समाव बै समनि जिथु आइडिय'लजि बे मिलाया गोरोबा जादोंमोन जेराव नों दिनै बर' फरायसा आफादा बै समाव BPF सरकारजों गोरोबनो हाया जादोंमोन बे परिबेक फैदोंमोन फरायसा आफादनिफ्रायथ' गोरोबनो थाखाय गोबां प्रप'ज हरदोंमोन नाथाय गनायाखैमोन जेराव सोरहा पावार दंमोन सोर हानो होननाय बायदिसै आरो दा बे समाव बिसोरजोंनो सिथाफानानै माखासे दैदेनगिरि दंमोन नालाय बिसोरनि साननायफ्राबो हयथ' बे मोनसे परिबेक थादोंमोन जायनि थाखाय जोङो मालाबा सानब्लाबो गनायलायनो हाया जायो माने साननाय थिग दंब्लाबो मालाबा जों मोनसे जायगायाव थानानै माखासे परिबेकखौ हाया जायोमोन जायनि थाखायनाव दिनै बे परिबेक फैदोंमोन आरो दा जों बेखौनो जोङो लासैयै माबा मोनसे परिबेक लाबोनो हायो नामा बे परिबेकनि गेजेरजों जोङो बर' कल्चार काउन्सिलखौ बेसेबां काउन्सिल दं आसामाव बेनिफ्राय साबसिन मोनसे काउन्सिल बानायनो हायो नामा बे मोनसे थांखिखौ नोजोरजों लानांगोन आरो दिनै BTR दङ BTR सरकार दङ BTR सरकारजोंनो समानै जोङो BTR बाहेरनि बर'फोरखौबो जौगानायाव लांफानो हायो नामा बे मोनसे परिबेकजों थांनांगोन दा बे जादोंमोन दा बेखायनो जों आसा खालामदों मा फैबाय थानाय समाव जोङो बिसायख'थि जायैनि सिगां बर' कल्चार काउन्सिल जोंनि मेलेमजिबिखौ लानानै बा जोंनि दैदेनगिरि लानानै सावरायनाय मोनसे परिबेक दानांगौ दङ आरो बेनि परिबेकजों जों थांनानैसो जों माखासे मिजिं खालामनो हागोन
नोंथांनिफ्राय आं मिथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेतु BTR गोजोन गोरोबथा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानानै थांबाय आरो बेजों लोगोसेनो BKWSC आबो नैबे समाव गायसनजाबाय आरो नोंथांनिफ्राय मिथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेतु नैबे समाव BKWSC जिहेतु दाफुंबाय बे दाफुंबाय नाथाय दासिमबो जाफुङाखै बेनि जे सिमा थि खालामनाय गामि सोसननाय बियाब दानाय बिसायख'थि दासिमबो खुंफुं जायाखै आरो बेनि अनगायैबो जों जुदि नोजोर होयोब्ला इन्टारिम बडि दानानै दोनदों बे दानाया जेरै दं बिदिनो दा सोलिबाय दं बेखौ जों नुनो मोनदों बिसायख'थि खुंजागोन ना बिदिनो थाबाय थागोन मा बुंगोन बे समाव बेयाव BTR सुक्तिनि जिथु दफाफोर बेथ' माखासे मावदों जाब्ला माखासे मावफुंजोबाखै बिनि थाखाय दुलाराय बर' आफाद दानि सरकारा मावबाय दङ दा BTRनि जिथु सिमा बानायनाय बे सिमा बानायनायनि खोथायाबो दंबावो माखासेया मोनदोंब्लाबो माखासे फरायफेरा मोनहैथ'वाखै आरो जाय बे नैबे BTRनि जिथु सिमा बानायनाय बे सिमा बानायनाया क्लियार जानांगोन क्लियार जायोबा बा रोखा जायोब्ला बे BTRनि बायजोआव थानाय बर'फोरखौ बर' कालचार काउन्सिलाव सोनायनि खोथा थाबाय दा बेखायनो नैबे बुस्थुआ क्लियार जाथ'वाखै प्लास जों मिथिनायाव दिनै मरिगावनि जिथु बर'फोर दङ बिसोरबो गुबुन काउन्सिलाव थाबाय बे काउन्सिलाव थानाय हिसाबै बे काउन्सिलनि सुबुंफोरा बै बर' गामि हाबसन थानाय बे गामि बेफोरखौबो बख'ना हरनो नागिराखै बे मोनसे दासिमबो क्लियार जाथ'वाखै फारसेथिं राभा हासन थानाय बर'फोर बिसोरनियाबो दाबो क्लियार जाथ'वाखै दा बेखौ जोङो क्लियार खालामग्रोनांगोन बा रोखा खालामग्रोनांगोन बेखौ आं खावलायगोन दुलाराय बर' आफाद जोंनि माहारि आफाद दानि BTR सरकार आरो बर' कालचार काउन्सिलाव थानाय जि सरकार लोगोसे दानि जोंनि आसाम सरकारनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांमोना बेखौ मोनसे परिबेक लानानै थाबैनो मावफुंनांगौ दङ आं खावलायगोन बिथांमोनखौ बे परिबेकखौ थाबैनो सावरायनायनि गेजेरजों रोखा खालामनांगौ आरो बिनि उनाव थाबनो बिसायख'थि खुंनायनि मोनसे राहा लामाखौ लानांगौ बेखौ जों खावलायगोन दा खोथाया जाहैबाय मा नैबे बर' गामिखौ सोसननायनि खोथायाव बेहाय एसे दंबावो आरो बेहाय माखासे जिल्लानि नोजोरखौ होनानै अबेयाव बेसेबां सुबुं अनजिमा दङ बेसेबां गैया बेखौ नोजोर होनानै माखासे समस्ति दानायनिबो खोथा दङ बे समस्ति दानायाबो दिनैसिम रोखा जादोंब्लाबो साननांगौ बा नायबावनांगौ दङ बेखौ आं खावलायगोन बे जिल्लाखौ नायनानै बेसेबां सुबुं अनजिमा दं बेखौ नोजोर होनानै बे समस्तिखौ बानायफिननांगौ दङ बे थाबाय बे गासैबो जाफुंजोबानो हयथ' माबा मोनसे परिबेका जाहैगोन होननानै आं सानदों जिहेतु नोंथाङा बुंदों जाखिनि हजों सानजा फारसे थानाय जिखिनि रायजोफोर दं बा सिमा बारायनायनि आरो नैबे समाव नोंथाङा बुंथिदों जे बिसायख'थि खुंनांगौ दिनै 5 बोसोरा आबुं जाबाय दा बे समाव मावफुंनाया दिनैसिमबो जायाखै नैबे समाव नोंथांमोननि जे BPCC जे आफाद बे आफादा बे बिसायख'थि जुदि खुङाब्ला एक्सना मा जागोन बिसायख'थियाथ' जेरैखाय खुंनांगोन जुदि खुङाब्ला बेखौ दुलाराय बर' आफादाबो बेखौ बिथोन होगोन जाहाथे मानो होनब्ला जोङो दुलाराय बर' आफादनि मोनसे दाजाना होनाय मोनसे आफाद जोङो हारसिङै बेखौ लानायनि मोनसे परिबेका गैथ'वा अब्लाबो जोङो दा दुलाराय बर' फरायसा आफादजों दाजाना होदोंब्लाबो जों दुलाराय बर' फरायसा आफादखौ जों प्रेसार होगोन नारसिनगोन जे जेरैखि जाया बे बिसायख'थिया थाबै जानांगौ बिसायख'थि जायाब्ला जोंनि माखासे जौगानाय खामानिया जानाय नङा बे रोखा दा बे परिबेकखौ लानानै सावरायबाय थादों दा जों नुदों दानि बर' कालचार काउन्सिलाव थानाय माखासे दैदेनगिरिफोर नैबे परिबेकखौ सावरायनानै जों मिथिदों UBPनिफ्रायबो बेखौ सावरायबाय थादों होनना जों मिथिदों बयबो लुबैदों थाबै बिसायख'थि जानांगौ जानानै दा बे थांनाय जानुवारिनि जिथु 27 जानुवारि बेहाय बर' कालचार काउन्सिलाव सिभिल सापरि सानजारि नोगोराव मोनसे नैबे BTR एकर्डखौ लानानैसो मोनसे हाबाफारि लादोंमोन बेहाय जोंनि आसामनि केबिनेट मन्त्रि डक्टर रनेस पेगु बिथाङाबो थांदोंमोन आलासि हिसाबै बिथाङाबो बुंदोंमोन अक्ट'बरनि गेजेराव हयथ' बे बिसायख'थिया जानो थांगासिनो दं फ्राय खामानिया जाबाय होननानै जों बेखौनो आसा मिजिंथि दोङो बे परिबेकखौ थाबै लाबोनांगौ आरो इउनिटलि जों बे बुस्थुखौ नारसिननानै मावब्लासो प्रेसार होबासो सरकाराबो बेखौ थाबैनो मावनायनि मोनसे परिबेक लाबोनांगोन नोंथांनिफ्राय आं मिन्थिनो थाखाय आखायाव लागोन जे नैबे आलादा मोनसे सोंथि जिहेतु जों नुनो मोनदों जे जों खौसेखौ लुबैयो गासैबो लुबैयो नोंथाङाबो बुंदों जिहेतु
जों नुनो मोन्दों बिटिसि ओनसोलावबो माहारियारि आफादफोरानो जिहेथु मोननै मोनथामखौ जों नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो उन जानानै थायाखै BKWSC नि बाहेरनि सुबुंफोराबो, जेराव जों नुनो मोन्दों UBPO आरो UBPF दा बिथांमोननि गेजेराव मोनसे दान्थे बिदान्थे जों नुबाय थायो। सम सम जों नुनो मोनो जे बेखौ सोंखारिलायनाय बे सोलियो। दा बेदि थासारियाव माबायदि सोलिगोन बर'फोरा? रायजो राजाफोरखौ माबायदि दैदेनलांनो थाखाय आखायाव लादों? बेहाय जों नोजोर होनांगोन आरो रायजो राजानावबो मोनसे बिबान दङ आरो माखासे मेलेमजिबिनावबो जों बिबान दङ जे सोर माबायदि मावदों, सोर माबायदि मावाखै, सोर माबायदि सानदों, सोर माबायदि सिन्ताधारा दङ, बेखौ माखासे जोंनि बर' रायजोआव साननांगोन आरो जोंनि जिथु गोरों मोनसे परिबद दङ बिथांमोनाबो सिन्ता खालामनांगोन जे सोर दैदेनगिरिया माबायदि खामानि मावदों आरो सान्थौआ माबायदि। दा आफादा गोबां दागोन, सोरजोंबा मिलायाबानो आं गोदान आफाद दागोन, सोरजोंबा गोरोबाबानो आं मोनसे गोदान आफाद दागोन बिदि। आरो बे हारिमुखौ जोंनाव नुदों आरो बेखौ जों लासै लासै फोजोबनांगौ। फोजोबब्ला माला फोजोबगोन? जेब्ला जों बै दैदेनगिरिफ्रा इउनिटलि खामानि मावगोन, एसे गनायलायनो हागोन, अब्लासो जागोन। दिनै राजा जानो थाखाय मोनसेल' सकि दङ बा मासि दङ। बे मासियाव साफ्रोमबो जुदि जिरायनो थाङोब्ला बेथ' डिफिकाल्टि जाखागोन। बेखायनो जोङो गनायलायनांगोन जे आं एसे उनाव थानि, नोंसोर सिगाङाव थां, नों बेहाय था। बेखौ जों जेब्ला मासिखौ रानलायना लानो हागोन अब्लासो जों सान्थि गोजोना फैगोन। बेहाय हाग्रायाव मानै बा माथाम मोसा थाब्ला अरलायनाय जाया होनब्ला थिग बेबायदि होनाय जायो। दा बेखायनो जों नुदोङो जे माखासे फिसा फिसा बाथ्रानि थाखायनो माखासे परिबेगा सोरजिदों। दा बेफोरखौ जों हमलायलायबाय थायोब्ला, बेफोरखौ जों रायखांलायबाय थायोब्ला, बेखौ जों सोंखारिलायबाय थायोब्ला बेहाय मोजां फिथाइ थानाय नङा। आरो बिनि थाखायनो जों दिनै आरो उन जाबावनांगोन जोंनि हारिया। आं डेफिनेटलि खावलायगोन बे बर' कसारी काउन्सिल हालामनि दैदेनगिरिफोरखौ जाहाथे नैबे परिबेगाव जोङो जेरैखिजाया गावखौबो जों सोदांनांगोन, गावनि गोरोन्थिखौबो नायनांगोन जे आं मा गोरोन्थि मावदों, आंनि साननाया मा मार। गावखौ जेब्ला सोंथि सोंनो हायो बा गावखौ बिजिरनो हायो अब्ला मोनसे परिबेगाव फैगोन मोजां। दा बेखायनो जाय मानसि दैदेनगिरिफ्रा बा सुबुङा गावखौ सोंथि सोंनो हाया, गावनि जिथु गावनि परिबेगखौ जों नुवा बा नायनो हाया, अब्ला बे गाज्रि मोनसे परिबेगावनो थानांगोन। दा बेखायनो जों डेफिनेटलि लुबैगोन बे खेत्रआव। जिहेथु BTC आवबो गोबां चेलेन्जिं थाबाय, नाथाय BTC नि बायजोआव थानाय बर'फोरा गोबां चेलेन्जिंजों बे समाव फेस जानो गोनां जायो। रावनिफ्राय बेलायाव बुं नोङो, गुबुन गुबुन हारिफोरजों साखाथियाव थानानै गोबां नोङो जुजिनो गोनां जायो। सोलोंथाइनि बेलायाव नोङो गोबां बायदिसिना बेफोरबायदि गुबुन हारिजों बा गुबुनफोरजों जाय बिराद एडभान्सारि, बे एडभान्सारिफोरजों सुनायनो गोनां जायो, रुजुनो गोनां जायो, बिथांमोनजों चेलेन्ज खालामनो गोनां जायो। दा बे समाव मोननै मोनथाम जुदि आफाद दायोब्ला बा दाबाय थायोब्ला जाथियाव बा बे ओनसोलनि सुबुंफोरा, बर'फोरा माबे बिथिंजों नोजोर बोनानै बे समाव खामानि मावलांगोन? बा हमनानै ला नैबे समाव बिथांमोना बा बिथांमोनखौ बर'फोरखौ हमथाना लाखिनो थाखाय बे चेलेन्जजों जुजिनो थाखाय माबायदि थियारि जागोन? बेहाय जोंनाव साफ्रोम दैदेनगिरिनावनो बे सोंथि दङ आरो बे फिननाय दङ। बेखौ जों होनांगोन। दा जोङो नायबाय, सोलोंथाइनिफ्रायबो हमनानै नायदो। बै समाव गोबां बर'फ्रानो दिनै रावनि थाखाय आन्दलन खालामबाय। बेहाय गोबां बुख्रु जाबाय, गोबां दिनै गाज्रि गाज्रि फरायबाय थांबाय। दा बिटिआरनि हालामनि सिङाव जि जादों, मोनफ्रोम जायगायावबो बर' ओनसोलाव बे जादों, खम नङा। क'क्राझाराव माबा मोनसे जायोब्ला बेनि बारहावाया लोगो लोगो नायखायो गुबुनावबो। मोनफ्रोम आन्दलनाव बे बिटिआर बाहेरनि माबा माबि होननानै नङा, साफ्रोम बर'नावनो बे थैया गोदौदों आरो बे थै गोदौनाय बायदियैनो आन्दलन खालामदों। हयथ' एसे परिबेगा एसे खम बारा जानो हागौ, खिन्थु नांजोबदों गासिनावबो। दा जों बिटिआरनि बायजोआव गुबुन गुबुन हारिनि गेजेराव थाबाय। जों मिसिं थाबाय, आहम थाबाय, गोबां थाबाय आरो गुबुन गुबुन कार्बि आंलं माबा बिदिनो गुबुन गुबुन हारिनि गेजेराव थाबाय। दा बेहाय चेलेन्जआथ' नोङो थानांगोन, जेरैखिजाया गाव हिसाबै थांना थानांगोन। गाव हिसाबै थांना थानाय लोगो लोगो जों हारि हिसाबै थांना थानांगोन। जोंनिया थांखिया मा? गाव थांना थानायजों लोगोसे हारि हिसाबै थांना थानांगोन। बिनि थाखायसो जुजिदों जोङो। दा बेखायनो बिटिआरनि बाहेरायावबो जों बिदिनो जुजिनो नागिरदों। गावनि राव, हारिमु, आसार खान्थिखौ लानानैनो, गावनि धोरोम आसार खान्थि लानानैनो दिनै बाहेरायाव बेसेबां जायगायाव थायाथों मानो बर'फ्रा गावनि हारि हिसाबै थांना थानो नागिरदों आरो बे मोन्थायजों थांगासिनो दङ। दा बे मोन्थायखौ लानोबा जों बर' कसारी काउन्सिलखौ मोजां थि खालामनांगोन, बिनि पावार काउन्सिलखौ जों मोजां बाहायनांगोन, बेखौ मोजां इउटिलाइज खालामनांगोन।
दा बेहाय गुबुन गुबुन हारिजोंथ' सोलोंसा दंखायो खारन गुबुन गुबुन हारिनि सान्थौ गियान बिसोरनि जानाय लोंनाय बिसोरनि हारिमु बायदिसिना आलदा आलदा बेनि गेजेराव जों बोरै गावखौ लाखिनो बेजात होंगो दोंगोनि गेजेराव नों जोंखौ गाव बोरै लाखिनो हागोन बा गुबुन गुबुन होंगो दोंगो हारिनि गेजेराव गावनि हारिमुखौ बोरै लाखिनो बेथ' बहुत चेलेन्ज दंखायो बिटिआरआव जेसेबां जुरिनांगौ बिटिआरनि बायजोआव बांसिन जुरिनांगौ बे खम नङा दा बेखायनो जोंहा साननांगौआ बांसिन दङ आरो दिनै बर' बिजोंनि खोथा बुङोब्ला जा बर' मिडियामनि गोबां खोथा थाबाय बर' फरायसालि दङ गोबां बे बर' फरायसालिखौ लाखिनांगौआवबो जोंहा गोबां मोनसे चेलेन्ज थाबाय दिनै धेमाजि हिसाबै फ्राय फरायसालिफ्रा दङ मोजाङैनो नाथाय धेमाजिनि अनगायै गुबुन गुबुन जिल्लायाव थानाय जिथु बर' बिजों बे बर' बिजोंफ्रा दा एसेबां फरायबा मोजां नङा फ्राय फरायसालिया थैलांनो हमगासिनो दङ दा बे फरायसालिया थैलांनो हमदोंब्ला बेनि मावनांगौआ सोरनाव बिबान दङ बा सोर मावगोन बेखौ सोर चेलेन्ज लागोन दा बेखायनो जाय राजखान्थियाव फैदों जोंनि दैदेनगिरिफ्रा जाय बिथांमोना राजखान्थियाव फैदों बिथांमोनाथ' जों फरायसाबो थानानै सोरबा बिएसबो थानानै सोरबा एनडिबो थानानै जोंनि माहारियारि आफाद थानानै जालांनाय बिसोरना गासिबो सेन्टिमेन्ट दंजोबखायो मालाबा मालाबा जों ओरैबायदि नुयो जाय बिथांमोना सेन्टिमेन्ट थासेयावबो राजखान्थियाव थांनानै मालाबा मालाबा बै गाव मावबोनाय सेन्टिमेन्टफोरखौ बावनानै मोनसे गावनि सिन्थायाव फैनो नागिरो दा बे समाव आं खावलायगोन जाय बिथांमोना दिनै राजखान्थियाव बिबान दङ पावाराव दङ बिथांमोना जेसेबां मावबोनाय जि थांखि नोजोर जि सेन्टिमेन्ट बेखौ गाराबालानो नैबे परिबेस थांबाय थायोब्ला हयथ' बे हारिया मालाबाबो गाहायाव थानाय नङा आरो दावखोगोन आं बेखौ हदाय लुबैदों जिहेतु नोंथांमोननियाव जायगायाव बा बिटिसिनि बाहेरायाव थानाय जिखिनि बर'फोर दङ बेनि समाजखान्थि रांखान्थि थासारिफोरा माबायदि बेथ' रांखान्थिनि बुंब्लाथ' नोङो एसे खस्थ'आनो जायो खारन जों नुबाय दा आं धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जोङो दिनै फरायसा आफादनियानो जा बा गुबुन गुबुन जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंनाय बायदि जोङो बै समाव राजखान्थिगिरिफोरखौबो खावलायनाय बायदि जों देरहाहोयो दुलाराय बर'सा आफादनि खावलायनाय बायदियै जोंनि माहारियारि आफाद खावलायनाय बायदियै बै समावबो जोङो गुबुन बाहेरफ्राव राजखान्थि दोलोफोरखौबो जों देरहाहोयो आमुखौ देरहानांगौ तामुखौ देरहानांगौ खस्थ' खालामनानै देरहाहोयो जों नाथाय जों नुबाय जोंनि बर' हालामनि गेजेराव थानाय जि गामिफोर लामाफोर दालांफोर दिनैसिम बिराद मोजां नङा इभेन आंनि गामियानो दिनैसिम मोजां नङा जायनि थाखायनो आं बुंजानांगौ जायो आंनि गामियाथ' खाथि गामि मेन रडजों नाथाय बेफोर गामिया दिनैसिम लामा बानाय जायाखै दाबो दिनै दैज्लां जाब्ला अखा हाब्लानो हाब्रु जायो फ्राय जोंनि बर' ओनसोलाव दासिम बे परिबेगा दङ नों जरानिफ्राय हाबनानै नायफै नों गगामुसिम बे साहा पार्टआव बर' जेसेबां थायो जायगा बे गासिबो दासिम लामाया मोजां जाजोबाखै दालाङा मोजां जाजोबाखै दा बै थांलाय फैलाय लामाया जुदि मोजां जायाब्ला दिनै फालांगि मावनाय फरायसालि थांनाय जायखिजाया खेथ्रआवनो गोबां मोनसे हमथायो जोंखौ जायखिजाया खामानि मावनो थाखाय रां रुफा खामानियाथ' बिनोसै जोंनाव साख्रि बाख्रिनि खोथा बुंब्ला बेनो आरो फालांगियाव जों मोजां गोसो होनो हायाखै जि मावदों सासेयानो थिकादार जा दङ नाथाय मोजां फालांगि मावनो हायाखै मोनसे परिबेकखौ मोनाखै दा बे परिबेकखौ लाबोनोब्ला जों निजेनि थिग जानांगोन जोंनि बाहारिफ्रा आरो राजखान्थिनि बिथिंजों नोजोर होनानै बेखौ नारसिननो हानांगोन जाय जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरनि राजखान्थि दङ बे राजखान्थिगिरिफ्रा बेखौ नोजोर होनांगोन जे बिटिआर सिंनि राजखान्थिगिरिफोरखौ बुंदों आङो अकल बिटिआरनि खोथाखौ सिन्था खालामनानैथ' जानाय नङा जों आन्दलन खालामदोंमोन गासै बर'फोरनि थाखायनो बे हिसाबै बिटिआर सिंनि राजखान्थिगिरिफ्राबो बाहेरनि बर'फोरनि जिथु हाल साल बेखौ मोजां नोजोर होनांगोन समान लांनांगोन आरो बे राजखान्थिनि बिथिंखौ नोजोर होनानै खामानि मावनांगौ दङ जोंहा गोबां सानबावनांगौ दं बेहाय बै गासै बिथिंखौ नोजोर होनानै एभेलेबेल जों खामानि मावनांगौनि गोनांथि दं आरो नोंथांनिफ्राय आं मोनथिगोन जिहेतु BKWSC बिनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांजों लानानै गोबां मावफुं सोद्रोमा बिथांमोना जों मिन्थिगौ जे बिथांमोना बिजेपि बासि बा बिजेपियाव बिथांमोना थानानै खामानि मावगासिनो दं नाथाय बिथांमोना मावफुंनो हायाखै गावसोरनि जिखिनि बियाब दानांगौ बिसायख'थि खुंनांगौ बेखौ बिथांमोना मावफुंना लानो हायाखै आदाय होननानै जायखौ जों बुङो आदाय खालामना लानो हायाखै बेनि आन्दोआव मा दं बेखौथ' आङो थोंजोङै मा होनना बुंगोन दा बिटिआर सुक्ति जानायनि उनाव बै समाव इउबिपिआव दंमोन बिथांमोना बे हिसाबै गावसिनि थांखि बायदियै मा थांखि मा नोजोरजों थांदों जों मिन्थिया नाथाय बिसोरो बै समाव सावरायनायनि गेजेरजों बिजेपिआव हाबहैदोंमोन
दा हयथ' सान्थौफोरा एसे आलदा आलदा जानो हागौ बै समाव मा होननानै सानदोंमोन मिथिया दा बिसोर बेसेबां गोथौ सिन्था खालामनानै हाबदोंमोन बेखौबो मिथिया दा जि सरकार दङ बे सरकाराव थानानै खामानि मावोब्ला साननायफ्रा जाफुंगोन हयथ' बिदि मोनसे सिन्थायाबो जानो हागौ मोनसे माखासे लुबैबो थायो दा बे हिसाबै थांदोंमोन जानांगौ दा बिथांमोना बे हिसाबै जुजिदों बेखौ आंबो नुदों नाथाय खामानिफ्रा दिले जालांबाय थादों दा बे समाव दुलाराय बर' फिसा आफादाबो मोनसे मैखोम आफाद जानानै बिटिआर सुक्ति सागानगिरि जाना दङ बे खेथ्रआव मालाबा नुबोदों जे खामानि मावनायफोरखौ मोनसे उन सिगां जाबाय थानायखौ जों नुदों मालाबा बे थाङो मालाबा बे फैया बिदि मोनसे परिबेकआव माखासे खामानि मावनायफ्रा एसे दिले जालांदों बेबो मोनसे जाहोन जानो हागौ फारसेथिं नायबाय जे बिथांमोना अलरेडि बिजेपिआव जइन जानानै थाबाय बे हिसाबै बिथांमोना दिनै बेसेबां हाइ सरकारखौ प्रेसार होनो हानांगौमोन बा बिनि गेजेराव थाबैनो मावनानै मोनसे परिबेक लाबोनांगौमोन बेबो मोनसे दिले जादों खारन नैबे बिटिआर सुक्तिनि जिथु दफाफोर बेखौ मावफुंनायावबो बे हयथ' थालांदों आरो बे सिमा बारायनायनि खोथा थादों बेहायबो मालाबा जों बे परिबेकखौ नुहुरो जे बर' कसार काउन्सिलखौ दिले खालामनो थाखाय माबा मोनसे षड़यन्त्र खालामनो हायो नामा बेफोरबायदिबो बर' सरकारफोरनिफ्राय सोरबा बायदि जानो हागौ राजखान्थिसोथ' राजखान्थि बिथिङाव गोबां रोखोमनि जायो बेहाय खुनु फर्मुलाबो गैया बेहाय दानो सानो दानो जायो दानो परिबेक जायो दानो बेखौ नुनानै माबा मोनसे खालामो बे मोनसे परिबेक जाबाय थायो बेखायनो बेहाय जोंनि दैदेनगिरिनि साननायफ्रा बिराद फास्ट जानांगोन जों सोरजोंबा दैदेनजाया जोंसो दैदेननो थानांगोन जोंना परिबेकआ बे जानांगौ दिनै समाव जों नोंथाङा नाय बिटिआरनि अनगायै बाहेराव एमएलए बिदि जोंहा जाखांनो हानाय मोनसे परिबेक गैया दिनै माबायाव जोंना राभा हासोआव सासे दैदेनगिरि दङ बिथांमोना एमएलए जादों जादब स्वर्गियारि ना मामोन बिथाङा दङ जों नै बेखौ सानहरनांगोन जे बर' कसार काउन्सिल हालामनि सिङाव बा बाहेराव जों एमएलए देरहानो हानाय एमपि लानो हानाय बिदि मोनसे परिबेक जों खालामनो हाया नामा दा बेबायदि सान्थौजों जों थांनांगोन लुबैखानदोंब्ला जों जुदि लुबैखानदोंब्ला बेसिम जों थांनो हानांगोन दा दिनै एसिमबो थांनांगोन जों साननोसो उसुबिदा जायो अब्लाबो जों साननांगोन माखासे परिबेकखौ जों मा बिटिआरनि चिफ जों आसामनि सिएमखौ दोननो हायो बर'निफ्राय बे पର୍ଯ୍यायसिम जों थांनांगोन साननाया थाब्लासो जों मावनानै मोनसे माने परिबेकखौ जों मोननो हायो बेखायनो जों थानांगोन दा जोंना मालाबा जों नुयो बे बिटिआरनि चिफखौनो लानो थाखाय जुजिबाय थानाय माबा थानाय बे गोबां परिबेकखौ नुयो दा बेखायनो बिदिजों थांबा जानाय नङा जों मोनसे गलजों थांनांगोन दिनै जों बयबो मिथिगौ खाम्फा बरगयारिया दिनै हाबफैदों बिपिएलआव बिथांनि खोथाखौथ' जों बयबो खोनादों मानि थाखाय हाबफैदों दा बेहाय बयबो दैदेनगिरिया मोनसे साननो हानाय मोनसे गोहो दङ बयनाबो मोनसे मोजां सान्थौ दङ बे सान्थौफोरखौ जेब्ला दैदेनगिरिफोरनि गेजेराव शेयार खालामलायो गनायथावखौ गनायनानै जों जेब्ला लाङो अब्ला बे परिबेकआ बिराद मोजां जायो आरो बेनि गेजेरजों जोङो जाथिखौ बिराद मोनसे गोजौ लांनो हायो कालेक्टिभ जिथु खोथा बुंदों दा बे स्पेसखौ जों होलायनांगौ बर' कसार काउन्सिलनि गेजेरावबो बेखौ होनांगोन बिटिआरनि सिङावबो बेखौ होनांगोन दा दैदेनगिरिनि सान्थौआव बयहाबो मोनसे टेलेन्ट दङ बे टेलेन्टखौ जोङो कालेक्टिभ खालामनानै जों लानानै जों जाथिखौ बोरै लांनो हायो बे परिबेकजों थानांगोन जों ओरैनो सोंखारलायनाय बे आमुक तामुक होननानै बेखौनो परिबेक लानानै जों जेबो आवगायनो हानाय नङा आरो जिहेतु इन्टारिम बडि बे इन्टारिम बडियाव मिनिमाम मोनसे सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोनो बा फान्ड फैयो बेखौ लानानै BKWSनि थाखाय खामानि मावनो हायाखै नामा थ' इन्टारिम बडि हिसाबै दा एसेबांथ' फैसा फैखाया फार्स्टआव जोङो 13.5 कोटि फैदों होनना बुंदोंमोन बिनि उनाव 10% बारायबाय थागोन होनना बुंदों प्रति बोसोरै दा बेजोंथ' माबा मोनसे खालामनो हागोन बेथ' जानाय नङा आरो बेखौ ओरैनो इन्टारिम बडियाव थांबाय थायोब्ला बे दैदेनगिरिफ्रा बर' कसार काउन्सिल दैदेनगिरिफ्रा माबा मोनसे सोलिलांबाय थानो हागोन जास्ट नाथाय समाजनि थाखाय जेबो जानाय नङा दा बेखायनो जों बुंनाया बेनो बर' कसार काउन्सिलखौबो जुदि मोजां डेभेलप लांनांगौबा बर' कसार काउन्सिलखौ जोङो बिसायख'थि खालामथारनांगोन बे थांखियाव थांनांगोन बे मोनसेल' थांखि बिनि उनाव फारि फारि मोनसे जालांगोन बे बाथ्राया बेखिनियानो जिहेतु नैबे BPCC नोंथांमोना दाबाय दा इयुन खामानिया मा जागोन नोंथांमोना फिउचार प्लेनिंआ मा जागोन मा थांखि लानानै खामानि मावनो थाखाय थियारि जादों बेथ' जोङो बर' फरायसा आफादा जिथु बिथोन होदों बा जेबायदि थांखिखौ जों नोजोर होदों
दा बर' माहारिनि गुतै परिबेखौ लानानै जों खामानि मावनायनि मोनसे थांखि लादों दिनै जोंहा मा परिबेखआव जों दङ बर'फोर हिसाबै मा बिथिङाव जोंनि बर'फ्रा उइक जाना दङ मा परिबेखआव थांब्ला जोंनि बर' हारिखौ जों मोनसे सिगाङाव लांनो हायो गासै परिबेखखौ नोजोर होबाय थादों आरो बेनि गेजेरजों जोङो नोजोर होनानै जों आसि थुनानै खामानि मावगोन जेन सोरबा राजखान्थि दंबा नोंथाङा नैबेखौ मावनांगोन बे परिबेक थानांगोन सोरबा दैदेनगिरि दंबा नैबेजों थांनांगोन सोरबा दैदेनगिरि दंब्ला जों बुंनांगोन जे नैबेखौ मावनांगौ दङ जोंनि जेसेबां बारग' दैदेनगिरिफोर दङ बे बारग' दैदेनगिरिफोरखौनो जोंनि बे नै BPCC आव जों लाबोदों जाय बिथांमोना दिनै गोबां खस्थ' खालामनानै बर' फरायसा आफादनि बा गुबुन गुबुन आफादाव दैदेनगिरि जाबोनाय दा बिसोरनाव गासै गोथां जारिमिना दङ सासे दैदेनगिरिनाव जारिमिना थायो रोखा रोखा जाय जारिमिना थाब्लाबो दिनैनि दिनाव फोसावनो रायलायनो मावनो खाबु गैया दा बे खाबुखौ दिनै बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदि नैबे BPCC आव जोङो खाबुखौ लादों बा होदों दा बेखायनो बे जिथु कालेक्टिभनि खोथा बुंदों बै सेन्टिमेन्ट जिथु दङ बे सेन्टिमेन्टखौ जोङो दानि गोदान जोलैफोरनो गोदान दैदेनगिरिफोरनो होनानै जों बेखौबो बोरै बिखा खालामनो हायो बे गासै सोरगिदिं बर'नि बाथ्राखौ सिन्था खालामनानै बेजों लानानै मोनसे थांखि लादों BTR राजखान्थियाव माबाफोर बुंगोन नामा जिहेतु मोनसे चेन्ज आरो मोनसे जगदान होनाय मोनसे हाबाफारिया दा सोलिबाय थादों कम्पिटिसना सोलिबाय दं BTR ओनसोलाव BPF UPPL BJP मोनसे सोलिबाय दं मा बुंगोन बेहायथ' निस्सय बुंनांगौ एसे एनै थागोन आंथ' राजखान्थिनि बिथिङाव फैथ'वाखै अब्लाबो सासे बर' फरायसा आफादाव खामानि मावदोंमोन हिसाबै दा जिथु परिबेखखौ नुदों राजखान्थि दोलोआथ' जोंनाव बर' हिसाबै मोननै थाबाय BPF आरो UPPL आरो बेनि गेजेराव कंग्रेस थाबाय BJP थाबाय आरो गुबुन गुबुन फिसा फिसौ थाबाय दा बे हिसाबै राजखान्थियाव सोरखौबा हाब्रु सारलायनाय सोरखौबा सोंखारिनाय सोरखौबा माबा खालामनानै डमिनेट खालामनाय बेथ' जाखायो नाथाय दहाय बुंनाय बायदियैनो साफ्रोम दैदेनगिरिया बर' जाथिखौ लानानैनो दैदेनगिरि जाबोदों नोङो BLTआनो होन फरायसा आफादानो होन दिनै NDFBआनो होन आब'आनो होन जायखिजाया बर' माहारियारि आफादाव जि जोनोम जादों बे बर'नि सेन्टिमेन्टखौ लानानै बर'नि हारिखौ दानायनि थाखायनो बे जाथिम जादों दा बे हिसाबै जोङो बयनिबो गलानो बे बड'फाखौ लानानै बुङो बड'फानि आदर्शनि खोथा बुंनाय बर' हारिनि खोथा गासैबो बाथ्राफ्रा एखेयानो नाथाय थांनायाव जों सौदावलांबाय थादों मालाबा बिनि बाथ्राखौ गनायनानै लानो हाया बिनि बाथ्राखौ जों हजम खालामनो हाया मालाबा गाव पार्सनेल हिसाबैबो मालाबा गोरोन्थि मावदों गोरोन्थि मावनानै सोरजोंबा थांनो हाया गोरोबनो हाया बेफोर परिबेका जादों दा बेयाव हाग्रामा महिलारि बिथाङाबोथ' दैदेनबोबाय गोबां सम आरो बेजोंबो गोबां रोखोमनि दैदेनगिरि थांफाबाय दा नै दा UPPL सरकार सोलिबाय दङ प्रमद बर' बिथांनि मानगोनां बिथांनि दैदेननायाव दा बेहाय जों नुहुरदों दा बै समनि जिथु परिबेक BPFनि आरो दानि UPPLनि परिबेक बेखौ नायोब्ला फारागा गैलाया नङा दङ दा जोङो बै समाव नायबाय बै समनि जिथु परिबेक जिबायदि ट्रेनाव फैदों हाग्रामा महिलारि बिथाङा जिबायदि ट्रेनाव लाबोदों बे मोनसे समनि थाखाय थांबाय बेखिनि खेथ्रआव बेखिनियानोमोन नाथाय बिथांनि जिथु समनि बे समनि जिथु खामानि मावनाय नैबे दानि समाव जों गोरोबहोनोबो हायाखै बे जादों दा बेखायनो दानि गोदान जिथु परिबेकजों थांनांगौब्ला दैदेनगिरिनि माइन्डसेटआबो सोलायनांगौ बेखौ सोलायनो हायाब्ला बिदिनो थालांबाय थागोन बेखायनो समजों लोगोसे मानसिया गोरोबनानै खामानि मावनांगौ होननाया दा नै प्रमद बर' मानगोनां बिथांनि दैदेननाया दानि जिथु परिबेकजों गोरोबदों आरो बेखायनो गोबां साननो हानाय गियानि मानसिफ्रा नैबे UPPLनि दैदेनगिरिखौ मोजां मोनदों आरो बेबायदिनो फैदों खारन बेहाय बयखौबो मोनसे स्पेस होदों साननो हानाय मावनो हानाय मोनसे परिबेकखौ होदों बेखौ नुदों दा बेखायनो हयथ' गोबां BPFनि दैदेनगिरिफ्रा फैदों आरो फैबावगोन होननानै जों मिथिदों दा जोंनि गला जुदि बर' हारिनि नामारनायब्ला जों फैनांगोनबो मोजां परिबेकआव गाज्रिखौ नुदोंबा गाज्रिखौनो होनांगोन मोजां नुदोंबा मोजांखौनो मोजां होनांगोन दा बैफोरखौ सुद्रायलायनानै फैब्लासो जों मोनसे परिबेकआव फैगोन सुद्रायलायनो हायाब्ला जोङो फैनो हानाय नङा दिनै दहायनो होननाय बायदि बारग'नाय दैदेनगिरि माखासे फरायसा आफादनियाबो थांदों BPFआव थांदों सोरबाबा गुबुनाबो थांदों आरो सोरबा फैदों दा बे परिबेका जाबाय थादों बेखायनो बै समाव दानि जिथु नैबे ट्रेन सोलिदों बे ट्रेनाव फैनानै गोबां सान्थौगिरिफ्रा जाय मानसिफ्रा मोजां साननो हादों गियाननि मानसि बा गोरों मानसि दङ बे मानसिफ्रा मोनसे मोजां परिबेकआव फैनाया मोजां होननानै आं खावलायनो लुबैदों खारन बिनि थाखायनोथ' दिनै बर'नि गेजेराव गोबां बर'फ्रा थैलांबायना बेनिफ्राय जों मा सोलोंनो हायो आरो जों बिदि थैबावगोन नामा थैयोब्लाबो जोङो गोथाङैब्लाबो जों थैनाय जागोन मानो होनब्ला नोंनि सान्थौआ जुदि मेलेमनिफ्राय जुदि बारग'लाङोब्ला बै मोजां मोजां सान्थौआ जुदि नोङो बे मेलेमनिफ्राय खारलाङोब्ला गाज्रि फैयोब्ला बे थांनायनिसाय
थैनाय साबसिन होननाय बायदि मानसियाल' गोथां थागोन खिन्थु बिनि सान्थौफ्रा थैलांजोबगोन बेखायनो बै मोजां मोजां सान्थौफ्रा मोजां परिबेकआव फैनानै खामानि मावनांगौ आरो बर' हारिखौ दैदेननांगौ बेखौ हदाय लुबैगोन नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेतु BPCC जे आफाद बे आफादा जिहेतु नोंथांमोना दासिमहालागै नैबे समाव बिसायख'थि खुंजायाखै नोंथाङा बुंदों अक्ट'बर दाननि गेजेरावनो खुंफुंनायनि मोनसे बाथ्राखौ रादाय बायदि होदों होननानै बा खोथा होदों सोरखारनिफ्राय होननानै बुंदों जुदि बिसायख'थि जायोब्ला नैबे BPCCआ राजखान्थि फोथाराव नुनो मोनगोन नामा नोंथांमोननि आफादखौ ओरैनोथ' जोंनि BPCC हिसाबै राजखान्थि बिथिङावथ' खामानिखौ मावखागोन खिन्थु बेनि गेजेराव फरायसा आफादनिबो मोनसे बिथोन थाबाय बा जोंनि माखासे मेलेमजिबि बिथोन थाबाय माबायदि ट्रेन्डआव जों खामानि मावनो हायो खोथा जाहैबाय मा नैबे बाथ्राखौ आं बुंनो सानगोन बेहाय BPCC UBPO UBPF बा आमुक तामुक होननाय नङा आंनि जिथु नोजोर थांखिया बिसोर बेयाव बर' कसारि काउन्सिलखौ मोजां परिबेकआव लांनोब्ला बा दैदेननोब्ला बा जौगानाय मोनसे हाबाखौ लानोब्ला बेहाय मोजां मोजां दैदेनगिरिफोरखौ लाबोनांगौ दङ बेहाय बे आंनि मानसि बे आं तामुकनि मानसि होनना नङा आंनि सान्थौआ बेखौ सानदों दिनै समाव जाय बिथांमोना दैदेननो हागोन बा जाय बिथांमोनाव मोजां सिन्ताधारा दङ जाय दैदेनगिरिफ्रा जाथिखौ मोजां सेन्टिमेन्ट लानो हायो बेफोरबायदि मानसिखौ लाबोनांगौनि गोनांथि दङ जोंनाव साबेसे दैदेनगिरि दङ साबेसे बेसेबां बुरजा मानसि दं जों नुखाजोबनाय दा बेखायनो बेखौ जों बासिनांगोन जों बेखौ गनायलायनोबो हानांगोन आङो ABPनि दैदेनगिरि आं मोनथारनांगौ आङो UBPFनि दैदेनगिरि आं मोनथारनांगौ आं BPCCनि दैदेनगिरि आं मोनथारनांगौ आं एबसुनि आं मोनथारनांगौ आंनि सान्थौआ बेखौ बुङो बे नङा आं बेखौनो बुजिगोन बेखायनो इउनिटलि खामानि मावनांगोन जे जाय दैदेनगिरिफ्रा मोजां सिन्ताधारानि मोजां दैदेननो हागोन गोबां मोनसे सान्थौ दङ बर' हारिखौ फिउचार लांनो थाखाय बेजों मोनसे सान्थौआ दङ बेफोरबायदि दैदेनगिरिया फैनाया मोजां बेखायनो रायजो राजाखौ खावलायगोन आं बे समाव बेफोरबायदि सिन्था खालामनांगौ होननानै आं सानदों आरो रायजो राजाफोरखौ सिबिथाय होनायाव नोंथाङाबो बाहागो लागोन नामा सासे बिजाथि महराव नुनो मोनगोन नामा रायजो राजाफ्रा नोंथांखौबो बेखौ बै परिबेकआव खिन्थागोन लुबैनाया गैया नङा दङ खारन जोङो बर' फरायसा आफादाव थानानै नों थियरिकेलि जोङो दैदेनबाय प्रेक्टिकेल दैदेनबा जों राजखान्थियाव फैनांगोन राजखान्थि बिथिङा गोबां गुवार आरो गोबां पावारफुल मोनसे जायगा दङ जोङो दिनै सासे मानसिखौ अननो लुबैयो हेफाजाब होनो लुबैयो खिन्थु जों हाया गोसोआ दं बुहुत नाथाय हाया खिन्थु हानोब्ला जों बबे फोथाराव फैनांगोन राजखान्थि फोथाराव फैनांगोन जोङो बर' कसारि काउन्सिलाव गेलेगोन होननानै दङ जायखिजाया जों राजखान्थि खाथियाव फैनांगोन फैनानै जोङो रायजोखौ मोजां सिबिनांगोन जाहाथे जों नुखाजोबनाय जोंनि बर'नि परिबेकआ मा जाना दङ जोंनि इयुन जोलैफ्रा मा जाना दङ जोंनि फरायनाय परिबेकआ मा जाना दं जोंनि रां खामायनाय परिबेकआ मा जाना दं जोंनि धोरोम खान्थि आसार खान्थिया मा जाना दं बेखौ मोजां ट्रेन्ड होलांनो थाखाय मा जाना दं बे गथैफोरखौ नोजोर नाहरोब्ला जोंनि बे राजखान्थियारि फोथाराव जों फैनानै खामानि मावनांगौ दङ बेखायनो आङो जाय मानसिफ्रा मोजां सान्थौ दङ बिथांमोना फैनाया मोजां राजखान्थि बिथिङाव आरो बिनि गेजेरजों जोङो सोरनोबा अननायखौ जों होनो हागोन आरो जौगानाय खामानिखौ मावहोनो हागोन आसा खालामदों नोंथाङा फैबाय थानाय समाव बिसायख'थियाव बाहागो लानो मोन्थों बेखौ आसा खालामदों नाथाय नैबे समाव आं नोंथांनिफ्राय जोबथा मोनथिनो थाखाय आखायाव लागोन थामहिनबा नैबे समाव जे बर'फोरखौ लानानै सासे एज ए बर' माहारि बे माहारिखौ लानानै सासे सुबुङा बा बर'आ माबायदि जायोब्ला थामहिनबा गावनि माहारिबादखौ फोथांना लाखिनो थाखाय बर' हारिनि माहारिबादखौ फोथांना लाखिनो थाखाय माबायदि खामानि मावलांनाया गोनांथि दं होननानै सानो जिहेथु नोंथाङाबो दुलाराय बर' फरायसा आफादाव गोलाव सम खामानि मावबोनाय दा बे हिसाबाव माबायदि जाजानाया गोनांथि दं बा माबायदि जानाया गोनांथि दं माहारिबादखौ फोथांना लाखिनो थाखाय एज ए सासे बर' हिसाबाव माहारिबादखौ लानानै जों थांना थाखानांगोन आरो माहारिबाद गैयाब्ला जोङो मानसि हिसाबै थांनानै खुनु लाब गैया मानसि हिसाबै थांना थानो थाखाय एसेबां खस्थ' खालामनांगौ खोथा गैया जों माबा मोनसे खामानि मावबाय माबा मोनसे साख्रि मावबाय माबा मोनसे मावबाय जायखिजाया राव रायलायनानै जों थांना थानो हायो जायखिजाया जानानै थांना थानो हायो जायखिजाया गाननानै थानो हायो जायखिजाया जायगायाव थानो हायो जायखिजाया न'आव थानो हायो आरो जायखिजाया धोरोमजों फालिनानै थानो हायो बे कमन मानसि हिसाबै थानो हायो नाथाय जाथि बा हारि हिसाबै थांना थानोब्ला जोङो गावनि गथै जेसेबां जानाय लोंनाय खान्थि आसार खान्थि धोरोम खान्थि दोरोंफोर गासैखौबो लानानै थांना थानांगोन दा बे सेन्टिमेन्टखौ लानानै जों जिहेतु फैदोंब्ला गासैबो दैदेनगिरिया फैदोंब्ला बेखौ जों हमथाना लाखिनो हानांगोन गोसोआव जा दहाय बुंनाय बायदिनो जोङो मालाबा आफादाव थाबाल' जोङो सोब सिन्था खालामो नाथाय आफाद बारग'लाङोब्ला बिबाननिफ्राय बारग'लाङोब्ला जोङो बे सान्थौनिफ्राय जों गोमालांनो नागिरो आं खावलायगोन साफ्रोम दैदेनगिरिफ्रा साफ्रोम बर' सुबुंफोरा बे सेन्टिमेन्टखौ गारनाङा बे सेन्टिमेन्टखौ हदाय गावनि गोसो गावनि मेलेमाव लानानै राजखान्थियारि बिथिङानो जा
धोरोमखान्थि बिथिङानो जा समाजखान्थि गासैबो बिथिङाव बे जिथु सेन्टिमेन्ट बर'नि सेन्टिमेन्ट बे सेन्टिमेन्टखौ लानानै धोरोमखौ लानानै हदाय मायाव दोननांगोन गोसोआव लानांगोन आरो बेजों जुदि खामानि मावलांबाय थायोब्ला हयथ' बर' जाथिया बिराद मोनसे मजबुत मोनसे गोहो गोरा जागोन आरो बेजोंनो थांना थागोन जोंनि माहारियारि बादा नङाब्ला जों दिनै अकल मानसिल' थांना थायोब्ला दिनै जानाय नङा आरो दिनै जों नुदों आसामाव गोबां फिसा फिसा हारि दं गोबां गिदिर गिदिर हारि दङ जाय हारिफोरा दिनै एसेबां राजा दंमोन प्रजा दंमोन होनना बुङो नाथाय गावनि राव हारिमु धोरोम आसार खान्थिबो गैला बिदि गोबां उदाहरन दंबा बिदि जों नुनो थाङो दा बेखौ जों गोथां गोथां नुखानाय जोंनि गेजेराव दा बेखौ नुखादोंब्ला जों बिनिफ्राय मा सोलोंनो हायो जोंबो दंमोन राजा दंमोन प्रजा दंमोन बहुत रायजो दंमोन दिनै गैला खिन्थु बिदि होननानै जोङो थागोन नामा बिदिनो जों माखौ राजा सोरजिनांगोन राजा सोरजिनोबा जों बोरै सोरजिगोन सोरबाथ' जोंखौ राजा सोरजिनो हाया सोरजिनोबो होआ बेखौ जोंसो सोरजिना लानांगोन अब्ला बै दैदेनगिरिफ्रा ज' जानांगोन जों बुजिलायनांगोन बेखायनो जों बुंगोन जों राजा सोरजिनांगोन बर'नि आरोबाव गोदान परिबेक दाबावनांगोन दा बै आगोलनि जेसेबां जाथाय दङ बेनिफ्राय जों मोनसे मोनसे सायख'नानै सोदांनांगोन आरो बे सेन्टिमेन्टजों थाङोब्लासो जोङो बर' जाथिखौ दैदेननो हागोन बेहाय बिटिआरनि बर' कसार काउन्सिलनि बर' कार्बि आंलंनि बर' बा नोङो दिनै नेपालनि बर' अबा नोङो बांलादेशनि अबावनि बर' होनना नङा जों बर'आनो दा बे बर'खौ लानानै जोङो मोनसे सोदोबावनो जों खानो मोननांगोन बा सिन्था खालामनानै मावहरनांगोन बयखौबो जोङो स्प्रे खालामनांगोन माने बेनि गेजेरजों जों लानो हागोन बेखायनो जों सेन्टिमेन्टखौ लाथारनांगोन आरो साफ्रोम दैदेनगिरिफ्रा बा साफ्रोम बर' सुबुंफोरा बे सेन्टिमेन्ट लानो आरो बे सेन्टिमेन्टखौ जों दानि दैदेनगिरिफ्रासो होनांगोन गोदान जोलै बे जोलैनो बे सेन्टिमेन्टखौ जों होलांनांगोन बे सेन्टिमेन्टखौ होलांनो हायाबा दानि दैदेनगिरिफोरनि गोबां दाय जानो हागौ आरो दा बेखायनो सेन्टिमेन्टखौ लानो थाखाय जों खावलायगोन आरो बेनि परिबेकजों जों दैदेनगिरिफ्रा मावलांनांगोन नंगौ बिथाङानो जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि मिरुनि दैदेनगिरि आरो आथिखालाव बिथाङा BPCCनि कनभेनर चिफ कनभेनर बिथां शिवराम बसुमतारी बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ मोनथिनो मोनबाय सानजा फारसे रायजो जानाय जे बर' फिसाफोर बे बर' फिसाफोरनि लुबैनाय आरो BKWSC बे BKWSCनि जे जेंना थामहिनबा बिसायख'थि खुंनाय बे आयदाखौ लानानै बिसायख'थिया माब्ला खुंजागोन बेफोरबायदि बाथ्राफोरखौ लानानै बे समाव बिथांजों सावरायबाय BPCC गोदानै आफाद दाजानाय आरो बेनि अनगायैबो UBPF UBPO बेफोर आफाद थासेयावबो मानि थाखाय बे BPCCखौ दानाय जाखो आरो बे समाव बिथांमोननि जे बिथांखिफोरा मा बे आयदानि सायाव बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मोनथिहोबाय बे समाव नोंथाङा बेसेन गोसा समखौ नैबे समाव गोजान जायगानिफ्राय नोंथाङा फैनानै बाथ्राखौ बुंफोरबाय रायजो राजाफोरनो फोरमायना होबाय नोंथांखौ गोजोननाय थाबाय।